खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै नोंथांमोना मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै रायजोआव गिख्रंथाव अर खामनाय जाथायफोरा जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दङ। थांनाय दिवालीनिफ्रायनो गुबुन गुबुन जायगायाव गिख्रंथावै अर खामनाय जाथायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोगासिनो दङ। मैया क'क्राझारनि टेङापारा डिफु र'डआव गिख्रंथावै अर खामनाय जाथाय जानानै थाङो। टेङापारानि डिफु र'डनि साखाथियाव थानाय थेलेब मोसाहारिनि न'खराव सोमजियो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। मिथिनाय बादिब्ला थेलेब मोसाहारिजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा गौरां दैसा सेराव छठ फुजा नायनो थांदोंमोन। बे समावनो हरखाबै अर खामो थेलेब मोसाहारिनि न'खराव। बे गिख्रंथाव अर खामनायाव थेलेब मोसाहारिनि न'खरनि सोद्रोमाफोरनि बायदि रोखोमनि डकुमेन्टसफोर आरो फिसाजोफोरनि निजुत मयना चेकजों लोगोसे गोबां इम्पर्टेन्ट डकुमेन्टस, गाननाय जोमनायफोराबो खामजोबो होनना मोनथिनो मोन्दों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 10 लाखनिबो गोबां धोन सम्पति सिलिंखार जाबाय होनना फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव मोनसे लामानि जाब्रबथायजों साथाम बर' लाइमोनफोरनि जिउ गोमाबाय। बिश्वनाथ आरो अरुणाचल सिमनायाव गंसे कार्बि गामियाव साथाम बर' लाइमोनफोरा मटर साइकेलजों थांबाय थानाय समाव गंसे ट्रेक्टरजों सौग्रावलायो आरो जायगायावनो साथामबो जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। बे जाथाया मैया मोनाबिलि समाव जादों। जिउ गोमानाय लाइमोनफोरखौ साहिल बसुमतारी, आगनि नार्जारी आरो रागिना नार्जारी होनना मोनथिनो मोन्दों। फैगौ डिसेम्बर दानाव बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारगोन दिसपुर आरो दिल्लीयाव। मैया क'क्राझार जिल्ला बनसुआ मोनसे एग्जिकिउटिभ मिटिंआव आलादा रायजोनि सोमावसारनायनि सायाव गुवारै सावरायनाय जादों होनना क'क्राझार जिल्ला बनसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बिथांमोना बुंदों, सेन्ट्रेल बनसुनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला बनसुआ आलादा रायजो दाबिनायाव गोख्रोङै हेफाजाब होलांगोन आरो फैगौ डिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लागोन आरो रायजो राजाखौबो बाहागो लानो खावलायदों। बिथांमोना बुंदों, आबसुआ आबसुनि खामानिखौ मावलांथों, जोंहा बेयाव बुंनांगौ गैया आरो बनसुआ बनसुनि थांखि बायदियै आलादा बड'लेण्डनि थाखाय अरायबो जेब्लासिम बर' रायजोआ बड'लेण्ड मोना अब्लासिम बे सोमावसारनायखौ सोमावसारलांबाय थागोन होनना बुङो क'क्राझार जिल्ला बनसु आफादा। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सोमावसारगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव मैया चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावखुलियाव गाहायै मोननै गोनां आयदाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलाव बर'नि गासै माहारियारि आफादफोरखौ लाफानानै थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै अल आसाम ट्राइबेल संघ, इउबिपिअ, बर' समाज बायदि बायदि आफादफोरा जथुमनानै गुवारै मोननै एजेन्डाखौ लानानै सावरायनाय जादों होनना फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आसाम सरकारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव सिसिटिअआ नाजागासिनो दं जाहाथे थाखानाय एसटिनि रिजार्भेसन राइट्स एन्ड प्रिभिलेजफोरा जेन खहा जाया, बेनि थाखाय गासै आसामनि ट्राइबेलफोरानो साननो गोनां जानानै फैदों। मैयानि मेलआव जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा बे थासारियाव माबोरै खामानि मावगोन बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों होनना फोरमायदों सेन्ट्रेल एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे एजेन्डाखौ लानानैनो फैगौ नभेम्बर 10 अक्ट'आव गुवाहाटीनि खानापारायाव सिसिटिअनि बानजायनायाव गासै 1 लाख सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादों होननानैबो फोरमायदों दिपेन बर' बिथाङा। बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनो मेसेज हरनो नागिरदों जाहाथे थाखानाय एसटिफोरखौ धंस खालामनानै जेन एसटि खालामा, जायफोरा जेबो क्राइटेरिया गैया, जायफोरनि गाइडलाइनआनो मिलाया, जायफोरा केरेक्टारिस्टिकआनो गैया, बेबायदिखौनो पलिटिकेल लाबालाबनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकारखौ लुप दिन्थिनानै एसटि खालामनायनि कनसेप्ट आरो ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपगान्डा खालामगासिनो दं होननानै बुङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गुबुन मोनसे बाथ्राया जादों बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा। सिमा बारायनाय, गामि थिसननाय 125 एमेन्डमेन्ट बिल भारत पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ। बर' अट'नमास काउन्सिलनि राभा हासं टिउआ गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ आरो गोबां एजेन्डाफोरखौ
लानानै दिनै मावसारनायनि हाबाफारि लादों ABSUआ। मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इन्डिया 2025 नि कम्पिटिशनाव बाहागो लाहैनाय बर'नि फिसा दीप्ति बसुमतारिया बर' रायजो राजानिफ्राय सापर्ट नागिरदों। नमस्ते, खुलुमबाय। आं दीप्ति बसुमतारी, मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इन्डिया 2025। नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 पेजेन्टनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो। दा दिनै फैनानै जोंहा 12 डेज जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों, मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो। आङो गोबांथार नुनो मोनदों, गोबांथार निउज चेनेल, गोबांथार मिडिया चेनेल, गोबांथार मानसिफोरा गावबागावनि प्रफाइलाव आंनि पिक्चारखौ होनानै शेयार खालामगासिनो। बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय। दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों। बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय भटिं स्टार्ट जाबाय आरो बे भटिंनि मेन टाइटेलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटेल। दा बे टाइटेला पिपल्स चॉइस टाइटेला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा, मानो होनबा टप 10आवहाय सासेल' विनार थागोन, नाथाय टप 9आ रानार्स आप जागोन। दा टप 10आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय, आङो निमाहा बिनाय थाबाय, मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों, नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै। मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय, ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों। ओमफ्राय आङो आनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै, मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय, खिन्थु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय। नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै, बर' बिमानि फिसा जानानै, बड'लेण्डआव जोनोम मोननानै आङो बड'लेण्डखौ, आंनि आसामखौ, आंनि भारतखौ आङो बेवहाय आङो दिन्थिफैनो थाखाय खाबु मोनदों। गोबांथार मुलुगनाङारि आइजोफोरनि गेजेराव सासे आंबो इण्डियानि जानानै फैनो हादों। दा बेनि थाखायनो आङो हानायखिनिखौ आंनि हारिनिफ्रायनो, आंनि बर' हारिनिफ्रायनो आङो आंनि हारिमु, आंनि कालचारखौ दिन्थिनो थाखाय आङो नाजादों आरो जोंनिया ग्रेन्ड फिनालेया जोंना थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो ग्रेन्ड फिनालेया जागोन 5 नभेम्बराव, 5 नभेम्बराव। आरो बे दिनखालि नोंथांमोना आंखौ बयबो लाइभनि गेजेरजों नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो बेयावहाय आङो ग्रेन्ड फिनालेयाव आङो आंनि बर' हारिनिनो मोनसे केरेक्टारखौ आङो चुज खालामनानै लानानै फैदों। बेवहाय गोबांथार गाननाय जोमनाय, अर्नामेन्ट्स आरो प्रप्सफोरखौ आङो फिसा मोनसे कालेक्ट खालामनानै लानानै फैदों आंनि जायगानिफ्राय। ओमफ्राय दा दिनै आङो आंनि बर'निनो मोनसे केरेक्टार चुज खालामदों। आं मा चुज खालामदों बेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना 5 नभेम्बराव थांनानै जोंनि लाइभ श'खौ नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। दा जोबथारनायाव आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो खावलायहरबाय जे नोंथांमोना आंखौ भट होगोन होननानै।